लाइथानाय सालदामब्रो मै हास्तेबो कलमानि गोबां खिखलायखा फासालो हास्तेबो कलमानि खिखलायखा 38.5 डिग्री टेम्पारेचार कक्तिसालनि फुंनि सिमि कलमानि तेबो गोबां खिखलायखा आबनि गोसार माजरो न दिपर जराबो मेट्रोलॉजिकल सेंटर आगरतला तांबेदनि सिमि एडभार्टाइजमेंट रखा हास्तेनि जतो हांकरन 37 डिग्री नि सेबो तेबो गोबां कलमानि खिखलायमानो कक्तिसालनि दिपनि 2:30 PM जरा 38.3 डिग्री टेम्पारेचार फुनुका फियाबा आदमसाके नखा कसम खलाये हास्तेनि जतो हांकरन नबर कतरते वाते गोबांखे फाइमानि नुकसाखा दामसानि वाते फाइमानि बागै कक्तिसालनि दिपनि सिमि हास्तेनि लुकुर किसा कलमानि सिमि याकाखा फाइतंनाय सालतामब्रबै वाते ते नबर कतर फाइमानो हनि शाखा मेट्रोलॉजिकल सेंटर आगरतला तांबेदनि अक्ला नायकलाई डॉक्टर पार्थ राय ब्यूरो रिपोर्ट कखरां।